रादाबगिरिफोरनिसिम आंनि साबायखर बावबाय। 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 60थि गायसन सान फालिनायजों लोगोसे सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादा मैया 21थि बोसोरारि जथुम्मा थान्दै मेल बावहाय खुंलांनाय जायो। बे थान्दै मेलनि गेजेरजों सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि 3 बोसोरारि मावसमा आबुं जानायलाय बे जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जायो। बे गोदान आफादाव जोंनि सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनिनो लेङाइ आफादगिरिमोन बिथांखौ आफादगिरियाव जों लाबोबाय। बिथांनि मुङानो जाहैबाय मुस्रि मावफुंसार रामसियारि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै बिथां अमेश ब्रह्म बिथांमोनखौ गाहाय नेहाथारि होनानै गुबुन गुबुन बिबानाव गुबुन गुबुन बिबान होनानै मैया गोदानै मोनसे गोख्रों मोनसे आफाद दानानै लानो हाबाय। दिनै 10 नभेम्बर फुंबिलियाव जोङो बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बेखौ जों बिरहोनो हाबाय। मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे बिबार बावनाय हाबाफारिखौबो जों दिनै मावफुंनो हाबाय। जोङो दान्दिसे समनि उनावनो जोङो बानजाय आफादा सुजुनाय गांसे बिसम्बि जायनि मुङा देकाफाम हालामनि थामोनथा बे थामोनथाखौ जों दान्दिसे समनि उनावनो बेखेवगोन आरो जोङो बेनि जोबनायनि उनावनो जोङो 13 अक्ट'आव थुनलाइयारि बादायनाय हाबाफारि लादोंमोन। बे थुनलाइयारि बादायनायनि जोङो जाय देरहागिरि बिथांमोननो जोङो बान्थाखौ राननाय जागोन। लोगो लोगोनो जोङो गेवलां मेल मोनसे खुंनाय जागोन। बे गेवलां मेलायाव जोङो माखासे गेदेमा आलासि लिंहरदों। गाहाय आलासि हिसाबै डिपुटि इन्सपेक्टर मुरखं सेलेक्ट ब्लक जनाय मुस्रि हरेश्वर बसुमतारी सारखौ जोङो गाहाय आलासियाव लिंहरदों। बुंथिगिरि आलासि लिंहरदों जोङो। आरोबाव मोनसे स्पेसियेल जर'खा आलासि जों लिंहरदों मानगोनां खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां मिनिस्वर बसुमतारी बिथांमोनखौ जोङो गोबां आरो ओनसोलनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि जोङो दैदेनगिरिफोरखौ लिंहरनानै बिथांमोनखौ जोङो बे जोंनि सायनासालियाव लाबोनानै दिनैनि गेवलां मेलखौ मेहेरगोनां खालामनो नागिरदों। आरो गामि ओनसोलनिफ्राय जोङो रायजो राजाखौ लिंहरनानै दिनैनि बे गेवलां मेलखौ जोङो मोनसे नायथावना मोनसे मेहेरगोनां मोनसे मेलखौ जोङो मेहेरगोनां खालामनानै दिनैनि बे 10 नभेम्बरखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोङो हाबाफारि लानाय जादों। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रादाबगिरिफोरनिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जोङो 60थि बर' थुनलाइ जोनोम सान फालिथायजों जोंनि सिमेन्ट दख'ना दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाबो 13थि 2 बोसोरसालिया जथुम्माखौ लोब्बा लाफानानै साननैनि हाबाफारि 15 आरो 16 खुंफुंनो लानाय जादोंमोन। मैया 15 अक्ट'आव जोंना थान्दै मेल दंमोन। बे थान्दै मेलाव जोङो दसे सेमिनारबो खुंनाय जादोंमोन। बे सेमिनाराव जोङो सासे बुंथिगिरि गोख्रों जोंनि आइजोनिनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बारग' आफादगिरि बिथांजोखौ जोङो आलासि महरै गाहाय बुंथिगिरि महरै लिंहरनानै जोङो लाबोनानै थान्दै मेल बिथांनि बिबुंसारखौ खोनाहोदोंमोन। आरो बेजों लोगोसेनो जोंनि सिमेन्ट दख'ना दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थान्दै मेल बेवहाय जोंहा गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जादोंमोन। बेयाव मुस्रिमा माधुरिया सिगांबो गाहाय नेहाथारियाव दंखायोमोन। बिथांखौ जोङो दा गोदानै आफादगिरि महरै सायख'बाय आरो बिथाङा गावजों मावफानो हागोन बायदि गाहाय नेहाथारिखौ गावनो सायख'नानै लादों। बिथांनि मुङानो कुसुम बसुमतारी। बिथांजोआ गाहाय नेहाथारि। आसा फारियो उननि फैबाय थानाय बिथिंफोराव बिथांमोना आइजो आफादनि माखासे गांनाय उखैनाय जोंनि सुस्रांनाय माखासे जेंना जेंसिफोरनि सायाव मोजाङैनो बाहागो लानानै आफादखौ दैदेनलांबाय थागोन आं बेखौ आसा फारियो। आरो जोंनि सिमेन्ट दख'ना दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा 25 बोसोर आगान होबाय बा 25 बोसोराव जाबाय। जाहाथे जौमोन बैसो एबा राफोद बैसोआव फैबाय बेखौनो आसा फारियो। माने उननि मावथि बिथांमोनहा जोंनि जेनेबा आइजो अनसाय आफादनि जि मोननांगौ मोन्थाय जि हास्थायनाय जि साननाय बेफोरखौ
मोजाङैनो मावफुंलांनो हागोन आं बेखौनो आसा फारिबाय। बेखौथ' जोङो थांखि हिसाबै लादोंमोन। जोङो माखासे उन्दै उन्दै गथ'फोरखौ हाबा जानायखौ नुनानै जोंनि दख'रा सिमेन्ट दख'रा आफादाल' नङा बा दुलाराय आइजो अनसाय आफादाल' नङा गासैबो आफादफोरानो बेयाव बे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ समाजनि जेंना हिसाबै जेनेबा मावबोनो सुस्रांबोनो आयदाफारि लाबाय थायो बा सुस्रांबोबाय थानो नाजायो। बेनि गेजेरावनो माखासे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनि गारजेन जिबायदि जोङो थांनानै न'खराव सावरायहैबाबो बिथांनि गारजेनफोरानो माने बे जेंनानिफ्राय माने जोंखौ बारग'होआ आरो माने जाहाथे जेंनायावनो थाफिन होनाय बायदि। बिथांमोनजों मा खावलायनो लुगैयो जेनेबा न'खर बिगोमाफोरनिसिम जे उन्दै उन्दैयाव हाबा होनाय बे समयसानिफ्राय माबायदि गोजानाव थानो थिनो? जोंनि आइजो माहारिखौनो आं बुंनोसै गिबियावनो जोंनि आइजो माहारिफ्रा राफोद जानांगोन, सांग्रांथि जानांगोन, गाव गावनि गथ'फोरनि सायाव नोजोर लाखिनानै जाहाथे सोलोंथाइनि सायाव एबा उन्दै बैसोनि हाबा जानायनि सायाव मोजाङै नोजोर लाखियो बेखौनो आङो जोंनि बर' बिमाफोरखौ खावलायो।